Hello kabar bro, आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय अन माबोरै खबर सबर? दे खिन्थाहरदो खबर सबर बोरै? थेंक इउ लाइक डन होनायनि थाखाय अखाफोर ब्र'। साहाफोर लोंबाय नामा फुंनि अखाफोर ब्र'? मा इदि जाबाय थादों आंना? नायलाय। मा थांफिनजोबखो गाइसमोन? आं फेस होबाथाय माबा सालाय खिन्था प्लिज कमेन्ट मी support me कमेन्ट लोगोफोर कमेन्ट सोरमोन बियो? मा जाखो ओमफ्राय? हेल' गाइस support me please join सोरबा दंफैयो नामा? मा जादों ओमफ्राय? एन मोसाहारि बाजैया जोंहा थांफिनबाय नामा? खोन्थाहरदो। join me लोगोफोर प्लिज हेल्प मी। आंना नेट नाङाखै नामा? मानो इदि जागासिनो दं? आं कमेन्ट नायनो हेल' प्लिज गाइस कमेन्ट मी लाइक होनानै दोन। नेटआ मा एसे स्ल'?
फानहैगोन नामा नावआव जानो? जोगोनारा मायाबा गाज्रि जाबायलै गुफुर जाला जोब्बाय नै इयो। हेल' कमेन्ट खालामलायदो दे ओमफ्राय आं माथो नुवासैनो रावनिखौबो। जोंहा अखाफोर ब्र फैदोंमोन थांफिनबाय नामा? हेल'। मोसौआव गाख्लाबलांदों खोमा। सेसा फैदो जानो। जोगोनारखौ जादो। हेल'। गैला माथो थांफिनजोबलायसो। दे सोर दङ दे लाइक होदो दे कमेन्ट खालाम। ओमफ्राय आंना मानो नायजामाराखै? नेट स्ल'थार नामा? बे मानो इदि जादों? हेल'। आंना नेट स्ल' दांलै। मा जाबावगोनथाय अखाफोर ब्र'। थांखोना दङ। दिनैसो फार्स्ट टाइमलै लोगोफोर। मा होनबावनो रोङा मोनदों ओमफ्राय नै कमेन्टआनो माथो नायजाया जादों। होना नायदोंमोन माबायदि जागोनथाय। कमेन्टआनो नुजायाखै जे आंनाव। दहाय फार्स्टआवलाय जादोंमोन ओमफ्राय माबा हारसिंनो थानाय जादों लोगोफोर। आं मा नायजाफिनाखै लोगोफोर आं कमेन्ट हरनायफ्रा। ओमफ्राय कमेन्ट खालामना खिन्थाहरगासिनो आं ओमफ्राय नुवाखै जे खोन्थाहरदोंना मादों। मा जागोन? हेलौ। थांफिनजोब्बाय लोगोफ्रा नै कमेन्ट खालामदोंमोन। नुवासैबो आं खिथाहरनोबो हायासै मा सोंनो होनदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर। आंनो टेनसन जाबाय लोगोफोर मा होनबावगोनथाय। बिदि जाना होबा गाज्रिमोन ना। मानो बिदि जादों?